हेलो सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव गिबियावनो बयखौबो बराय लालायबाय ओंखारलायबाय नै आङो लोखि फुजानि मेला जानो फैदोलाय आंजों लोगोसे नोंसोरखौबो लांफानोसैलाय आरो मेला नायनो आं जिखौ नायो बेखौनो देखायनोसैलाय सनाफोर आरो आं नुबाथ' नोंसोरबो नुखायो नालाय होमबा सल' स्कुटिसो सनाफोर आंना मालायफोर बायदि साखा खब्रै गैजाया थांसैलाय आरो आंनि गावदांजोंनो दायो जोङो दतमा बालांगायावहाय लोखि मेला जानो थांबाय सनाफोर नै होलांलायबाय स्कुटिजोंनो आरो गारियाथ' गैजाखाया नालाय बेजोंबा जोंना सोलियो सनाफोर होलांबाय जों दायो थांबाय थाबाय थाबायनो ओरै फैयै फैयै खासिबारि सिमहाय लोगो मोनफैलायबाय आरो खासिबारिखौबो एसे देखाय होननानै देखायदों सनाफोर नोंसोरबो एसे नायलांदो दायो नै मेलाथिलियाव हाबफैबाय जोङो सनाफोर हाबफैजेनबायानो हाबजेननायनिफ्रायनो नै खालि खेलाल'खा खेला दाउदै खेला दाउ खेला हांसो खेला साबुन इरि बायदिसिना थाव इरि साबुननि खेला खालि बांसिनानो खेलाजोब आरो जेरैखि गिदिङा मानो खालि खेला जोंबो दायो गेलेजेनो नायजेनबायानो गिदिंग्रोदों ओमफ्राय नायदों आरो एसे नाम्बारखौ गेलेनोसै गेलेनो नागिरबाय नै जोंनि बेनिफ्रायनो सुरु गेलेलांसै सनाफोर सालु दाउदै लादो दोनबाय दाउदै लादो दाउदै मोनखानायखौ ला जाबाय दाउदै ला नङाबा था बायथारि सुबाय थाबोला साबुखौ लादोदां साबु लादो हा र' दा लागोन ना सिनिखौ दाउदै लादो दाउदै लांखाजोबसै रुखानायखौ लादो दानिया जोङो दाउआव थांबाय दाउनियाव गेलेहैसैलाय दाउनियाव मोनोना मोना नायनायसैलाय आरो गेलेनायसै भाग्य दंबाथ' खेबसेयाव मोनखायो ओमफ्राय ओरैबायदि लाखि नै जोंहा सनाफोर होनाय लोगो लोगो दाउआबो मासे ग्राव मोननायसै आरो फार्स्ट 3 नाम्बाराव होनाय लोगो लोगो दाउआबो मोननायसै आरो जोबोद गोजोननाय मोनबाय दाउ मोनजेनबाय दाउखौ लायालासे हांसोखौ लायो होनबा रासिन जोंहा लाब दङमोन जोंहा बावनानै थादों दाउखौ जेब्लानाखि लाबोखांनाय बिनि उनावसो हांसोखौ गोसोखांफैदों आरो नाथायबा गथ'फ्रा दाउखौसो जाखायोमोन आरो हांसोखौ जाखायामोन फारसेथिं नायोबा दाउआबो मोजाङानो जादों लाबोनाया दानिया ओरैहाय दख'ना दखानजोंहाय देखायहैनोसै आङो सनाफोर थांगासिनो नै दख'ना दखानाव ओरैबायदि बिहिर दख'नानि खेला ओरैबायदि बिहिर जादों साइकेल गथ'फोरनि साइकेल फिसाबो दं आरो दख'ना दखानावनो दख'नानि खेलायावनो गासिबो बिहिरजोबखा ओरै फारसे एसे खम आरो ओरै फारसेथिं ओरैबायदि बिहिर दख'नानियाव दख'ना अयथासार गेलेदों ओरैहाय आनला ड्रेसिं आरो गथ'फोरनि साइकेलनि खेला होदों बिथिंजाय ओरैहाय जुलाफे दखानाव फैबाय थांनायनि जुलाफे खाथा निमखि बुनिया बुजि लानोसै जुलाफेयाथ' फेभरेटखा नालाय आंनि बेखौ गाबोननि थाखाय जानायनि फुंनि लाबाय आरो दाथ' बहा जाहैबावनो गाबोननि थाखाय लाबाय आरो जानो ओंखारलांनायजों ओरै मोखाङावहाय हाबजेननायावहाय जुलाफे दखान एरिखौ होदों आरो मेथाइ दखानखौ दायो लाबाय जों थांनो थाखाय ओंखारबोबाय आरो दायो सनाफोर जोङो न'आव थांफिनसिगोन मेलानिफ्राय ओंखारबाय दायो नै जोंहा थांफिन नागिरबाय मेला जानानै दाउ एरि मोनबोबाय नै दाउ लाबोबाय दानिया नै फैयै लामायावहाय जोंनि स्कुटि दोननायनि एसे आगोलाव आरो दानिया मा फाननाय लोगो मोनफैबावखो देखायबावनोसै जोङो खनाफोर नायलांबावदो ओरैहाय फानदों नै नारजि अमाजों लोगोसे मा दंफायोथाय मिथिला सिंफ्राव नारजि अमाबो फानदों बेदर एवनाय फानदों नै खेलायाव मोनबोनाया बेनोमोन सनाफोर स्राब थोरसि सुग्रा साबुन दाउदै मा होनो सि सुग्रा साबुन गथा बेफोरनोमोन आरो ओमफ्राय नैबे दाउआ 30 थाखानि दाउमोन बेयो सनाफोर मोननाय बेनोमोन गिदिरथारमोन दाउआबो
1 केजिनि बारा जादों खोमा बेदरा बुरजा ओंखारथारदों दाखानि दाउआ बेनोमोन सनाफोर नै 1 केजिनि बारा ओंखारदों दे दाउआ बैसागु मा बुंनो आरो